गिबियावनो आंनि इन्स्टाग्राम इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। आं मोनसे बाथ्राखौसो फोरमायनो सानदों, जिहेतु दासान्दि सोलिबाय थानाय फार्स्ट राउन्ड DID लिटिल सेमनि जि गलाघाटनिफ्राय बेहाय बाहागो लाहैनो हादों आरो अलरेडि फार्स्ट राउन्डआव बिथाङा सिलभार विंसखौ देरहानो हाबाय आरो मथा-मथि मेगा अडिशना जासिगोन। नेक्स्ट उइकाव नुनो हागौ मेगा अडिशन भिडिअखौ। नैबेयाव बहुद रायजो राजा बिथांमोनानो एड्रेसखौ लानानै गोनो गोथो जाबाय थादों। बेखौ क्लियारिफिकेसनखौ होनो सानबाय। DID लिटिल सेमाव बे नबजित नार्जारी जाय 9 बोसोर बैसोनि गथ', बिथाङा गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सिसुपानि दख'रानि सानखाथि गामिनि। बिफानि नामा उपेन नार्जारी आरो बिमानि नामा जाहैबाय जिरना नार्जारी। बिमानि नामखौ अनु नार्जारीबो बुंनाय जायो। बिनि मेन एड्रेसा बे जाहैबाय। बिस्रा न'आव मथा-मथि बिफाया बिदिनो आबादजोंबो एसे सोमोन्दो दं आरो बिदि मालाबा हाथाय बाजारफ्राव माने गारि सालायो, माल रोगायो गारि। बिमाया दखान गंसे दं, गला। बे गलायावनो बिमाया थाबाय थायो, सानखाथि सक होननाय जायगायाव। बिसोरनि जोनोम गामियानो सानखाथि। दा बेखौ फोरमायबाय आरो आङो बिथांमोननि गलानि सावगारिखौ आं दिन्थिगोन आरो बिथांमोननि नबजित नार्जारीनि बिमाजों आं अलरेडि लोगो हमनानै फैबाय। जिहेतु जायगानि थाखाय जोङो सिनायलायो मोजाङैनो, खोब मोजाङैनो। बिथांनि मथा-मथि दखानावनो थायो, गुबुन बिदि न' गैया। बे सानखाथि सकावनो बिथांमोननि न'आ। दा उन्दैनिफ्रायनो जों नुबोनाय, उन्दैनिफ्रायनो माने बेबायदि मोसानायाव माने राद गोनां सासे गोसो गुदुं नांथाबनो हाजाबै सासे फंबाया जोंना। मथा-मथि फरायनायजों लोगोसे बिनि नाजानाया बांसिन मोसानायाव बेखौ नुबाय थाखानाय। आङो बेखिनिखौनो फोरमायबाय आरो जिहेतु कार्बि आंलं बुकाजाननि जि एड्रेस होदों, मथा-मथि दीपिका माजि होनो बे डान्स फोरोंगिरि। बियो बेयाव फरायबाय थानाय समावनो बेखौ दीपिका माजिया बिनि किसुमान नांथाबनाय मोसानायखौ नुनानै गाव फोरोंथाइ होदोंमोन आरो फोरोंथाइ होनायावनो दिनै दीपिका माजिनि बिथांखौ फोरोंथाइ होनायनि उनाव दा बेखौ नेसनेल रियेलिटि श' जि DID बेवहाय बिथांखौ बादायारि महरै लांनाय जादों। अलरेडि बिथांनि मोजां पारफरमेन्सनि थाखाय फार्स्ट राउन्डआव बिथाङा सिलभार विंस मोननो हाबाय। नेक्स्ट मेगा अडिशनाव गल्डेन विंस मोनगोन। आसा खालामदों बिथां मोनगोन, जिहेतु बिथांनि मोसानायनि किसुमान गोख्रों मोसानायावनो हमनो हायो। बेखिनिखौनो फोरमायबाय। गोजोन्थों।